खिनो ओंखारदों हेलौ लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि एसएम बसुमतारी इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय नै दिनै जों थांनो नागिरदों मोनसे प्रग्रामाव बे आं एसे लेट जाबाय एसे आथुर आथुर थाबायबाय दङ बास फैदों अलरेडि मोनफैना दंफैखायो आं एसे मानो लेट जाबाय थांबाय थानि स' नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट होथार मानो होनोबा आंनो साबस्क्राइबारनि बुहुत गोनांथि जाना दङ एन्ड वाट्स टाइमाबो जानो नागिरा नोंथांमोना हायोब्ला जाय बिथांमोना आंनि फंबाय बिनानाव बिदा आबै आबौमोन जायफोरा नायबाय दङ गासैबो साबस्क्राइब बानायनानै होलायबानो जाबाय अननानै साबस्क्राइब बानायनायावथ' जेबो रां नांगौ जायाना बेनिखायनो अननानै गासिबो साबस्क्राइब बानायनानै होबानो जाबाय प्लिज एन्ड हायोबा लाइक बानायनानै गालांबानो जाबाय भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार बानायना होबानो जाबाय दा थांग्रोबाय थानि डाइरेक्ट खोन्थाहैनोसै आं बास मोनहैबा बास खाथियाव मोनहैबा जोङो लेट जाबाय सानदोंमोन लाइब्रेरियाव दं दायो बाट जों सिगांसो बासा मोनफैना दं रावबो गैया टाइमा बारलांबाय 7:30 टाइम होदोंमोन बाराद्राय जाबाय मेथाइ जादों आं ओंखाम मोनजाबाखै बिमाया ओंखाम संनाङाखै एक्सुवेलि जों माखासेयाथ' ओंखारबोबाय बाट माने मोसाग्राफोरा एसे लेट जादों मानो होनबा मैयासो प्रग्राम दंथारोमोन ना दिनै मोनायाव 11ता ना 12तासो जादों प्रग्रामनिफ्राय मोनफैनाया जोङो ओमफ्राय जास्ट नै नेक्स्ट मर्निंआव नै थांनो ओंखारलायबाय बरपेटा रड दिनै बेनिखायनो मानसिफ्रा मेगन मोदै जादों आंबो मेगन मोदै ओंखाम मोनजायाखै ओरैबायदि बोरैबा मोनदों देहाखौ आंबोसो थांनो बादोंमोन बाट थांनांसिगोन आरो उफाय गैया मानो होनबा जेब्ला ओंखारबाय थांखानांसिगोन ना बिदि आरो जोंहा उनाव दंफैखायो बासआ अलरेडि बासआ मोनफैखाना दङ नै बाट खालि रावबो मानसि गैथ'आनो होनजायो साफा सानैल' एक्सुवेलि मा जाखो खोन्थानि आङो जोंनिया गामिनिफ्राय जि बासखौ लाबोदोंमोन बे बासनिया स्टारिङानो माने गिदिंला जाना होबाय बरपेटा रड मोनफैनानै दा बास स्टेन्डआव दङ बासखौ चेन्ज बानायबाय उफाय गैया बासआनो स्टारिङानो माने अराखै माने देंग्राय जाया माने काट मारि जाया आरो बिनि थाखायनो चेन्ज जाबाय बासआ बेलेग बासाव गाखोजोबलायबाय नै फुरा मा जादोंमोन एक्सुवेलि एसे खिथानो स्टारिं फेल बेलेग बासाव गाखोबाय दा मोनहैबा खोन्थाखानोसै आं स' फाइनालि मोनफैबाय dong फैलायबाय र' जायगाया बेफोरबायदि प्लेसआ सिगाङाव गल्डेन जुबलि कलेजनि नामा बरपेटा ल' कलेज जायखिया नै संनाय खावनाय जाबाय दं इयाव ब्रेकफास्ट बानायदों जोंनिया गैथ'आनो नै मालाय लावगे जाबायानो नै लावगे जाग्रोलायो हारसिं जानाय लोंनाय जाबाय दं लावगेया ओंखारबाय दं नै मेकआप होनो नै लावगेया दालाय गासिबो ओंखारजोब्बाय रेडि आमाबो रेडि एन्ड आंबो रेडि जाबाय गाइस आंबो रेडि जाबाय नायदो माबायदि नुदों फाइनालि रेडि जाबाय बिसोर फट' खेबजादो जाहैबाय जोंनि माल बुस्थुफोरखौ लानानै सिफुं सेरजाखौ लानानै फट' खेबजाबाय दङ नोंसोर नायग्रा जाबाय दं ओमफ्राय नै नायग्रा माखाया फाइनालि जोंनि ओंखारनाया दान ओंखारनाया जाजोब्बाय दायो स्टेजहालागै थांनि गासैबो लाइन आगोलाव खनसे थांबाय माबा लानो मोनलायथारबाय नै सोमजुरा जोंनिया
कालचार रेलि जायांदों बेयाव कालचार रेलि जोंखौ दामनो लिंहरदों बिनिनो लाइनाव दङ जों दायो लाइनाव मेंबाय जों नै हियाजांजो थाबायबाय दं रानि हियाजांजो मार मेंबाय दामबाय बुहुद दामबाय सान्दुं गोसा गोसा थाबायथिंबाय दं उनाव दं नै बर'फोरनि सिगाङाव बाथौ दङ मार इन्ट्रेस्ट जादों मालाय लावगिबो जाहैनाय आगोलाव मारगौ माथोयनो interest kadang. Zara dia nampai dong. Coba bato dong. Nah, agak sudah bersatu. Bororere bawa kalsar nih kita deng biar belek kalsar nih ya belek baik belek harta kuning kemandang dengan borongnya nih teknoral beserta sekolah student itu rumbang sili bedong sengnya rumbang musanai
दा मेंना गोलोमनानै दामनायानो बन्द' जाथ'बाय मेंसोगारबाय थिगजाय सान्दुंआबो मार गोसाखा अभार सान्दुं दिनै सान्दुं गोजासो मोखां जानानै दामबाय दंबावो मानसिफ्रा नायसोगारदों बर'नि मोसानाय ना मानसिफोरनि रिएक्सन मानसिफ्रा रिएक्सन होदों नाय बर' ट्रेडिशनेल दिस इज बर' ट्रेडिशनेल जोंनि ट्रेडिशनेल ना दिस इज बर' ट्रेडिशनेल नायजोबदों मानसिफ्रा जोंनिखौ लामा माखाया जाम गोजाजोब रावबो थांमोनथ'आ जों बारागौमानि Bentar. Finally, जोंना बेरायनाया जोबथारसिगोन ससे दंबावो बारा गोजान गैला मानसिफोरा गासिबो मेंनाय मोनजोब्बाय बारा गोबाव गैथारला र' दसेल'थारसै बिनि उनावनो हाबनो मोनसिगोन जोबथारसिगोन डेस्टिनेसना बांद्राय गोबाव गैला ल' कलेजाव हाबहैनोसै Finally guys, जों नै दा स्टेज सिङाव दङ गोजोन जादों पेन्डेला नै इजा गल्डेन जुबलि जाहैबाय बरपेटा ल' कलेजनि माने गल्डेन जुबलि सोलिगासिनो दं बेयावनो जोंखौ इनभाइट बानायदोंमोन बेयावनो फैबाय कालचार रेलि जादोंमोन कालचार रेलियाव थांखांबाय गिदिंखांबाय दा नै जिरायनानै दङ दासो सान्थि मोन्दों मार गोजान गोलोमबाय माबाय मार गोजान थाबायनांदों गाइस दा आङो खिनो ओंखारदों नेग्राया बायदिसो नै आं खिनो ओंखारदों खिना लाग्रानि खिनो ओंखारना होदोंमोन आङो खिखांबाय मार कमेन्ट जाखादों खिनायाबो दा सिखांदों नेग्राया पार्टनारा एसे सानैयामोन जाफुं आरो थब्ला फंबाय दा थांलायनोसै जों दा ओंखाम जानो थांनो नागिरदों उन्दुनो ओंखारबायनो हायलाय जादों ओंखाम उखैनाय मोनबाय ओंखाम जानो फैदो ओंखाम जाग्रा लानोसै जोङो दायो ओंखाम जानोसै नै लाव गैया जोंबो जासिगोन ओंखाम ओंख्रिया नै दाउ दं ना दं दालि ओंख्रै बिलाहि लाब्रा
जाग्रा लानि नैबे मिसा दायो माने आंनि गोर्खा जनगोष्ठी गोर्खा जनगोष्ठी Yes. कइलो हाय नमस्कार म गोर्खा जनगोष्ठी हो सो यहाँ आज नमस्ते खुलुमबाय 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 जय बोरो जय गोर्खा जय गोर्खा आंनि चेनेलखौ नागिरदो इसोरो ओके बढिया नाइस माया लुकी लुकी ना माया लुकी ओके नाइस टु मिट यु नाइस टु मिट यु फाइनाली जों बाय बाय होनबाय ल' कलेजखौ जों दा न'आव थांनो रेडि जाबाय फट' लादोंमोन गेटआव मोननैसो आब'मोन आदामोनजो थ' फार्स्टआव थांसै थ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो जों दा न'आव थांसै जाफुङा लाजिलायबाय उनाव नुजालायबायना भिडिअ'आव जाफुङा लाजिलायबाय खोमा जों मार लाजियो जों न'आव थांसै दायो दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय जों बरपेटा ल' कलेजाव फैदोंमोन इनभाइट बानायदोंमोन आदामोनहा सिना जाना गोजाखा गासिबो स' बेखिनियानो जों दा न'आव थांसै बाय बाय फाइनालि गामि मोनफैबाय जोङो गाइस बासआ थांफिनसिगोन गावनि जायगायाव बासआ माने फाहामना लाफिनबाय दहायनिखौनो गाज्रि जानायखौ न'आव थांसै दायो बाय बाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव गासैखौबो लोगो मोनफिनलायगोन बाय बाय